दैलि खौरां नोंथांनिसिम गिबियावनो साबायखर जासिबाय। दा दिनैहाय बनरगाव ब्लक बिपिएफ राजनीतिक दोलो हिसाबै गासै 13टा प्राइमारि दं। बे 13टा प्राइमारियाव मोनसे प्राइमारिफोरजों आरो गोदानै बिजाथि मोननाय सार कुमद चन्द्र नार्जारी आरो ब्लक कमिटिनि गासै सोद्रोमाफोरजों मोनसे सिनायथि हाबाफारि लानाय जादों। दा बेवहाय आंबो थांनाय मार्चनि 29 तारिखआव बिजेपिनि सोद्रोमामोन। दा बे 29 तारिखआव आंबो जयेन जादों। थिग बिदिनो दिनै जयेन जाखांनायनि उनाव बिपिएफ राजनीतिक दोलोनि सासे सोद्रोमा हिसाबै बे हाबाफारियाव नुजाफैदों। आं बे हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना मोनफ्रोमबो प्राइमारिफ्राव लैहोर लैहोर फैनानै सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो सार कुमद चन्द्र नार्जारीखौ देरहाहोनो आरो बिथांखौ दिनैनि दिनाव सिनायथि लानो थाखाय बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों। बिजेपिखौथ' जों गाज्रि मोना। जोङो बिजेपियाव जयेन जानायनि उनाव गोबां जोङो सिस्टेमफोरखौ सोलोंनो मोनदों। बिनि थाखाय आं भाग्यवान होननानै बुंनानै लानांगोन। मानोना नेशनेल लेभेलनि सिस्टेमफ्रा जोबोद मोजां आरो बे राजनीतिकआव थायोब्ला माने गुबुन गुबुन आयदाफोर सोलोंनो मोनो। दा जोङो बेवहाय सोलोंनानै फैनो मोनबाय। नाथाय दिनै आङो बिजेपि राजनीतिक दोलोखौ नागारनानै दिनैहाय आङो बिपिएफ राजनीतिक दोलोआव जयेन जाफैबाय। दा बुंनो थाङोब्ला जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय जोंहा मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सार आरो दानि आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप सैकिया सार बिथांमोनहा बिटिसिखौ गासैबो लाजोबनो सानखायाखै। जिहेतु बिटिसिआव आन्सलिक दलफोरखौनो खुंनायनि खाबुखौ होनो नागिरदों। जायनि थाखाय देबरगाव समस्तियाव जोंनिनो बारग' बिपिएफ राजनीतिक दोलोनि चिफ आरो दानि आफादगिरि हाग्रामा महिलारी सारखौ देरहाहोनो थाखाय बिजेपिआ बेवहाय केन्डिडेट होआलासिनो देरहाहोनो सानदों। दा जोंहा फोथायनाय दं जोङो बिजेपिआव थानानै जेरैबायदि मावदों बेवहाय खुनु भुल बुजाबुजि गैया। मानोना फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ बिपिएफ राजनीतिक दोलोखौनो हेफाजाब होगोन। बे बिथिंखौ नुहुरनानै जोङो दिनै आन्सलिकआव दलावनो थानानै खामानि मावनोसै होननानै जों फैनाय जादों।